हेल' गाइस, जों दा संसारि फुजा होनायाव संसारि नङा आरोना, संसारिबो होनो मानसिफ्रा, ओमफ्राय गारजा फुजाबो होनो आरो सोरबा सोरबा नै बेखौनो फुजाखौनो मा होनदों, हामबाय फुजा। बेयाव थांनायदो जों दा जों नै मन्दिरा जोंनि आरोना, बे मन्दिर बाउन्डारि। बेनिफ्राय जों दा ओंखार माखासेया जों दंहैयो गामिनि मानसिफोरा लांजोबगोन। भिडिअखौ मोजां नायलांबाय थाबानो जाबाय। अल गाइस, बे गाबा आरोना, नै खेबनो नागिरा मानोना इसोरो जोआ। बे मासे आरोना, बे मासे जो, ओमफ्राय नै जोला, नै मानसि थांफाबाय थायो। बिराद बिराद स्पिड खारो आरोना। या खेबनो नागिरा आरो नायो, नै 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 फैथारबाय मानोना मादा। अल गाइस ना, अल गाइस, बोरै होसैना मानो मानसि खेबा आरो नायो। गथ' गोरलैफोरबाथ' खाथियाव थांबाथाय खेबखायोसो खेबखायो, माने गाबनायाव बे स्टाइल गाबो। बे जोलाना खेबनो नागिर, माने बिराद खेबनो नागिर, माने मानसि होसोयो मानोना। मा नामथाय? खेबनो नागिरा आरोना। नै अल गाइस, एकदम बोरैबा बोरैबा फैथारो माने ना। नै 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 फैबाय थायो माने मानसिनि सिदा सिदा खारनांसिगोन अल गाइस। नैबे फिसा लाग्रा। मिथाइ गुरदो, अन गुन्दैदो सौराय, जोंनिया गारजा फुजायाव बिदि होयो। अल गाइस, नैबे जाहैबाय सौराय, ओमफ्राय मेथाइ गुरुदो मिक्स खालामनाय, ओमफ्राय आरो अन गुन्दै होनाय। दा आरो इयाव बेलेग बेलेग मोनसे माबा होबावगोन। अल गाइस, मोजां नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। आं खोन्थालांनो नाजागोन आरोना, हामबाय फुजा माबायदि जायो, माबायदि खालामलांगोन। बेखौ माबानांगौसोलै। बे अर आरोना, बेयाव बायदि बायदि माबा बायदि एवगोन आरो दा उनाव जाहैबाय फुजा होगोन आरोना, इयावनो फुजा होगोन हामबाय फुजाखौ। दैमा आरोना इयो, नै जोंनिया दैमाया दैमा नङा आरोना, नलासो जेनेबा, दैमा बायदियानो जाबाय। बिराद बारायो दैज्लाङाव, गाइड बान होनो गोनां जालायो। नै ओरै थाङो आरोना, ओरैनिफ्राय फैयो, ओमफ्राय ओरै थाङो। उनाव एवगोन रा, खांख्राइ दावदै फैगोन ना। दा सौराइखौ एवबाय आरोना, सौराइखौ एवखांनानै ओमफ्राय अन गुन्दै बायदि बायदि मिक्स खालामनानै, गुर मेथाइ होनानै, ओमफ्राय दा एवबाय। नै दा एवनानै माबोरै जागोन नायलांदो। एवबाय जाबाय, नै लाथा लाथा आरोना, गथा गथा। दा बेखौ सिथुमगोन माने। लायबावो थोआबा 10 गार गाहाम दोङो मा जोमायालाय न'निल'सो फैदो। माबा मा होनदों, दावदै एवनाय बायदिसो जादों माथो, गालदाब गालदाब माबायोना ओरैया बेलथायनाया। एवखांनाया जाबाय, नै दा गरम गरम एरगासिनो दं आरोना। नै खांख्राइ, नै खांख्राइ, मा मा दं एयाव गुमै? साम' दोङो, साम'। साम', खांख्राइ, साम' मोनबेसे? मोनसेल' ना? साम'आ दोङो, सयथासो दोङो। सयथासो जादनि, मोनथाम मोनब्रै साम' जादनि होयो आरोना। इयाव गोलावबो होयो, गुसुंबो होयो, ओमफ्राय बिदिनो बिराद जाजादनि होयो। ओमफ्राय नै बिदि जाबाय आरोना, दानख्रुजोब्बाय माने। दा बेखौ सौरायदो मिक्स खालामगोन आरोना, सौरायदो ना दिंखियाजो मिक्स खालामगोन माने। अल गाइस, नै माबायदि ना देख्रेबजोबो माने ना। दा बेखौ इबे हले माबानाय हानाय नङामोन ना, इयो मिक्स खालामनानै एवसिगोन, एवनानै ओमफ्राय दा जासिगोन। दा नायलांदो आरोना। नै आरो बिथाङा सासे, आरो नै जोंना गथ'सा माबा माबि खालामगासिनो दं। नै मा बुस्थु, मा बुस्थु उन्दु एसे मिथिगौ आरोना। धुना होनलै, धुना इखो। धुना माबायाव होनाया नामा, मोदोमनाया नामा, मोदोम धुनाया नामा, फुजायाव होनाया? अ, इयाव होनाया माने नारिखल बिगुर दोनाया। होनाया मोदोमोना। माबा ओइ माबा उननाय बायदिसो नुदों आं दे, माबा मुलिफोर उनना, जिखिनि जाया माबाफोर उननानै माबानाय बायदिसो नुदों। नालाय बिदिनो सानना लादो आरो फुजा दिन देनजार नुदों माथो। अल गाइस, नै दे आरोना, धुनाया नै मा खोमोनबो खोमा। मानिफ्राय जायो? मानिफ्राय जायो हमना मोनाखै दामानि। इखो जिखिनि जाया फुजायाव होयो नालाय लाना फैबाय। अल गाइस, नैयाव धुनायाव आरो नालेंखरदो लाबोदो, जिखिनि जाया नालेंखर होनानै आरो धुना होनानै फुजायाव होयो नालाय। ओंखाम संनाय दा आथिंजाय ओंखाम संगोन आरो। नायदो नै ओमफ्राय गारजा एबा संसारि सोरबा गारजा फुजानो संसारि फुजा होनो खोमा इखौ जोंनिथिंजाय आरो हामबाय फुजा होनो आरोना। नै हामबाय फुजानि थाखाय मन्दाबफोरा बानायनानै ओमफ्राय अन गुन्दै बावथाय मुवा बावनानै ओमफ्राय दा साननैसोआ नै आरो जगार खालामगासिनो दं बेफोरनिनो माखासे नांगौ नांगौ बुस्थुखौ। ओमफ्राय नैथिंजाय आरो दाउला माथाम दं। बे दाउला माथामखौ माने हामबाय फुजानि नामाव हाथारनाय जायो आरो। ओमफ्राय नैथिंजाय बेल लांगासिनो दं। बे बेलावबो दाउसा फिसा एगारनाय जायो। ओमफ्राय माबा माबि खालामो पाता मोना आरोना, जोङो एसे बारा हमनो हायाखै माने। अलगासिनियाव खांख्राइ एरि आरोना, दिंखियाफोरा नै दोनखाजोबो दायो एवगोन। ओमफ्राय नै जे नै दैया इयावनो दै सरा आरोना नै। ओमफ्राय बैथिंजायनिफ्राय लाना फैयो माने फोथारावसो होदों नालाय फुजाखौ दा फोथारनि मन्दिरनिफ्राय ओजों लाबो लाबोनानै नै लामाथिं लाबो आरोना, बे फिसा लामाथिं लाबो लाबोनानै नैयाव नै नैयाव दै ओरै सरबाय। ओमफ्राय इथिं जानाय लोंनायनि ओमफ्राय आरो जे नैथिंजाय फुजानि माबा माबि माल होगासिनो दं आरोना, सानाव माबा माबि। मायाव होयो दा? बाथौ होयो ना बिसु माबायाव होयो, माइनाव होयो ना आइ। आं आथिं सुनि बोरमाखौ नाम खारि नाङा ना न' गोदानाव थाबाय मालाय बुरैफोरा नै। हामबाय फुजानि नामाव आदामोना खुलुमगासिनो दं मालाय नै। ओमफ्राय जोंना दा खुलुमनाया जाथ'वाखैनो। ओमफ्राय दा इसोर मालाय खुलुमग्रोबाय, इसोरना फार्स्ट गिबि खेब खुलुमदों आरोना। ओमफ्राय दा खुलुमबाय थागोन मानसिफोरा, जोंबो खुलुमसिगोन। दा इसोर खुलुमखांनायनि उनाव जों खुलुमसिगोन आरोना। गाइस नायलांबाय दा भिडिअखौ हाजासे खोन्थालांनो नाजाबावगोन आरो माखासे दंबावो खामानि उनाव मावनो गोनां। जाहैबाय बाथौ आरोना, नैबे बाथौ जों न'आव जेरै फाथियो बेबो फालियो, बेबो बाथौ आरोना। ओमफ्राय नैबे जाहैबाय माइनाव, नै बेयाव माइनाव आरोना। ओमफ्राय नै माइनाव नैथिं नुवाथारि नैबे जाहैबाय दै खुंग्रि जाहैबाय आरोना। दैयाव माने दैनि बायदि बायदि आरोना, इयो दैनि माबा माबि। ओमफ्राय नै जाहैबाय बिसरि नैबे कुबेर आरोना। ओमफ्राय नैबे जाहैबाय नैबे शिब बाबा आरोना, महादेव शिब बाबा। ओमफ्राय दा हामबाय फुजायाव बेखौनो फालिदों आरोना। ओमफ्राय बेलेग बेलेग जायगायाव बेलेग फाथियोबो जानो हानाय, जोंनि जायगायाव बेखिनिखौनो हामबाय फुजानि नामाव बावो आरोना। सोरेन नेपालि बर' गामिनि आरोना नै। ओमफ्राय दा फुजाफ्रा गासिबो कमप्लिट जाजोब्बाय नालाय अल गाइस। ओमफ्राय कमप्लिट जाजोबनानै दा बेनि नामाव जोङो इसोरनो बावबाय आरोना। नै गासैबो जिरायजोब्बाय, सान आर'ज जाया अल गाइस। माबा माबि जाबावगोन आरोना बिदिनो बिदिनो गथ'फोर आरोना साना जाजोब्बाय आरोना अल गाइस। गासैबो लाइन लाइन जिरायनानै साना जाजोब्बाय। बेयाव हिनजावसा आइजो माहारिफोरा फैनो हायानो, माने फैनो मोना आरोना। गोदोनि रुल मथे सोलिलांगासिनो दं दासिमबो। गाइस नै दा दहाय जोङो दाउ बेदर बानलु पियास माबा माबि एवनानै रिसि खालामनाया नै जाबाय आरोना। एवखांनानै इदि जाबाय आरोना। ओमफ्राय इदि जानानै दा ओंखामावबो संग्रोबाय, एक्सट्रा ओंखामबो संग्रोयो आरोना। ओंखामबो संखांनानै आरो नै इखौ होबाय माने बेदर पियास ओमफ्राय बानलु माबा माबि होनायखौ मिक्स खालामबाय आरोना। मिक्स खालामगासिनो दं, बेदरबो दङ ओमफ्राय बानलु ओरै पियास ओरै होजोबनाय गासिबो फानलु संख्रि होखानाय आरोना। ओमफ्राय नै माबोरै जायो नायलां, बेयावबो मोनसे खालामदो मानसिफोरा जागोन आरोना बेखौ मिक्स खालामनानै। ओरैजाय आरो मानसिफोरा साना जागासिनो दं, ओरैजाय गथ'फोर दं जोंनि फंबाय बिनानाव आरो। ओमफ्राय ओइथिंजाय आरो माखासे दं, आमाइ मोनबायबो दं, आमाइ दादै। ओमफ्राय फुजा खालामगासिनो आरोना नै ओंखामदो दहायनि बेदर माखासेदो खालामबाय आरोना। दा मारै जायो नायदो लास्टआव। अल गाइस नै फुजानि नामाव होनाय साना ओमफ्राय किसमिस माबा माबिफोरखौ नालेंखरफोरखौ जाबाय आरोना। ओमफ्राय जायै जायै सानाया माने इसिनिल'सो, ओमफ्राय इसिनिल'सो आरोना अल गाइस। ओमफ्राय इयाव दोङो नैबे जाहैबाय खांख्राइ, ओमफ्राय दा खांख्राइदो दिंखिया, ओमफ्राय माबा माबिबो दोङो आरोना। खांख्राइल' मोनसेल' नङा माने। ओमफ्राय आरो नैबे सौरायाव गुर मेथाइ ओमफ्राय सौराइ ओमफ्राय सिनि माबा माबि होनाय दङ आरोना अल गाइस। दा नायलांबाय था ओंख्रि बिदै लगायनानै इदि जाबाय आरोना। ओंखामजों ओंख्रि बिदैजों बेदर लगायनानै इदि जाबाय गासैनो। ओमफ्राय खामानि सामानि मावबाय, ओमफ्राय खामानि मावखांनानै गासैबो ओमफ्राय जानाय लोंनाय जाबाय, जानाय लोंनायबो जानानै जोबनानै थांबाय। ओमफ्राय दा माखासे दंबावो खामानि एसे। हेल' गाइस, दिनैनि भिडिअ बेखिनियावल'सोमोन आरोना। दिनै जोंनि बे नेपालि बर' गामिनि संसारि एबा संसारि फुजाबो होनो, ओमफ्राय गारजा फुजाबो होननाय होनो खोमा आरोना। ओमफ्राय दा जोङो बेखौ मिथियो हामबाय फुजा होननानै। बांसिन जोङो हामबाय फुजा होननानै जोङो नाम लानानै हामबाय फुजानि नामाव माल बावो आरोना अल गाइस। ओमफ्राय बेफोर बावनायाव ओमफ्राय बिदिनो फिथाइ सामथाइ बायदि बायदि थालिर, ओमफ्राय बिदिनो भग सग गासै हाग्रायाव जायो आरोना। हाग्रायाव माने मन्दिराव जाया, जोंनि मन्दिराव जाया, जि जायगायाव फुजा होयो बे जायगायावसो माने जोङो हामबाय फुजा होनाय जायगायावसो जोङो माने ओमफ्राय बिदिनो माबा होयो, बेफोरखौसो जोङो मिक्स खालामनानै जोङो मा खालामो, भगखौ सङो आरोना। दहाय खिन्थिखाबाय नोंथांमोननो, नोंथां बा नोंथांजोमोननो खोन्थाखाबाय आङो दहायो भिडिअ खोन्थालांखाबाय मानि थाखाय बानायो। ओमफ्राय बे मानि थाखाय बानायो माने देग्लाय माने बोसोर बोसोर जाबाय थायो आरोना। बोसोर बोसोर जों उजियैनि सिगांनिफ्रायनो माने बे फुजाखौ माने गोदोनिफ्राय आबौ आबैमोना गोदोनि आरो गोदोनि आबौ आबैमोनानो माने फाथिनानै गालांखानाय। ओमफ्राय दा जोंथ' जेबोखौनो मिथिया, जों मैया दाख्लैनि मानसि बायदिसो नालाय जोङो ओंखायनो पात्ता मोना आरोना। दा जों गिदिर गोलावफोरनिफ्राय एसे मिथिनो मोन्दों बेबायदि फुजाया मानि थाखाय फुजा होयो होननानै। बोथोर आरो बोथोर लानानै बोथोराव जेरै माइ गायनाय ओमफ्राय बिथिं हालेवनाय, नांगोल खदाल जावनाय बेफोरबायदि जाहाथे फोथारफोरा मोजाङैनो जायो आरो अखा दैफोरा जाहाथे बोथोरा सोलायनानै अखा खेथि मावनाय समाव जाहाथे दैया गोलैयो, दै अखा हानानै दै जायो, जाहाथे मानसिफोरखौ खस्थ' खालामाजासे खामानिफोरखौ माने हालेवनाय माइ गायनायफोरखौ मोजाङै मोजां माने जाफुंसार लांहोगोन होननानै जोङो आसा खालामनानै बे मा होनो बेखौ हामबाय फुजा, बे हामबाय फुजाखौ जोङो माने बावबाय आरोना। बेनि थाखायल' नङा, बेखौ गामिनि हाल सालफोरा मोजां जायो, ओमफ्राय आरो बायदि बायदि खामानिफोरा जाहाथे सल्भ जायो आरो मोजां मोजां दावगालांनो हायो, बेखौ आसा खालामनानै जोङो बे मा होनदों हामबाय फुजा बे हामबाय फुजाखौ होनाय जाबाय। ओमफ्राय बेखौथ' जोंथ' दासान्दिल'सो होआखै, गोदोनिफ्रायनो होबोबाय थानाय आरोना अल गाइस। ओमफ्राय दा माने जोङो दिनैनिफ्राय नङा आरोना, मैयानिफ्रायनो खालामदो। मैया जोङो मैयानिया आखाइ सुग्रायनाय होनो मानोना फारौ जरासे ओमफ्राय दाउ जरासे हाथा सिथारो आरोना। ओमफ्राय फारौखौ हेगारना होयो आरो जरासेबाव आखाइ सुग्रायनायाव। ओमफ्राय माने इयो सान हाबिनि सिगाङाव एसे मोनाबिलियाव माने बै माने हामबाय फुजानि नामाव जाय आखासि उरायदों जाहाथे पाप सुवा जों जिखिनि जाया जोंनि लाइफआवथ' जेरै जेरै बायदि बायदि खामानि मावनानै जोङो बायदि बायदि मुवा बेसाद बिदिनो जिब जुनारफोरखौ फुथारनाय जायो, बेबायदि फुथारनाय जायनि थाखाय माने फुजा होयो आरोना। बेबायदि मोनसे मोनसे माने बोथोरा जों जेरै खामानि मावनायफोराव माबा माबिफोराव आलि जानायफोराव खानस्रिफोरखौनो जावथारनाय जायो, ओमफ्राय दाउ ओरै फुथारनानै जानाय जायो, बेफोर पापफोरा जाहाथे उदार जायो। बेनि ओमफ्राय आरो बेनि सायाव गासै बिदिनो बेलेग बेलेग बायद'नि खामानि मावो, बेफोरावबो बहुत बुस्थुआनो रुंसारि जानानै थायो, बेफोरो जाहाथे मोजां थाङो आरो पाप सुवाफोरा मोजाङै सल्भ जायो होननानै जोङो दिनै जेरै हामबाय फुजा होदों बेनि सानसे सिगांनि मोनाबिलियाव जोङो फारौखौ हेगारनाय जायो आरो दाउ जरासे आरो फारौ जरासे सिथारनानै लामायावबो हेगारना दोननाय जायो। आरो दिनैनि बे हामबाय फुजा होनायाव अल गाइस, दिनैनि बे हामबाय फुजा होनायाव दिनैनि खामानियाल' बेयो नङा, आरो माखासे खामानि दंबावो, एसे खामानि दंबावो आरोना, माखासे नंद्राया। बे खामानियानो जाहैबाय माने दा मोनायाव जोङो माने खोलाहानिफ्राय साहानिफ्राय खोलाहाथिं मोनसे लामा गाथेनाय होनो आरोना, लामा लामा मोदाय होनाय होनो आरो होनायबो बुङो आरोना, मोदाय होनाय लामा गाथेनाय बुङो, लामा गाथेनाय नामाव मोदाय होयो, माने नेम दोनखायो गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय, बेखौ जोङो साहानिफ्राय खोलाहाथिं होख्लायनानै जाय जायगायाव जोबहैगोन बे जायगायाव गय फाथै होनानै साना बावथाय मुवा बावनानै गारनानै फैयो। अल गाइस, दिनैनि भिडिअ बेखिनियाल'सोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा प्लिज लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो। हामबाय फुजाया माबोरै बेफोरनि सायाव आङो आंनि जा गोसो सिङाव दङ बे गोसो सिङाव थानाय बाथ्राफोरखौ आं नोंसोरनो रोखा बुंबाय। आंनि बुंनायफोरा जायाखैब्ला नोंथांजोमोना जाहाथे आंखौ निमाहा होयो, निमाहा होनायजों लोगोसे जाय जाय माबाफोर जादों माबाफोर जायाखै, बुंनायफोरा जादोंना जायाखै, बावनायफोरा जागोन ना जायाखै, रायजोफोरनि सायाव माखासे कमेन्ट हरबानो जाबाय आरोना। आं कमेन्टखौ रिप्लाय खालामनो नाजागोन, आंबो बारा मिथिबाङा नालाय। दे अल गाइस, दिनैनि भिडिअ बेखिनियावनो समाव भिडिअखौ नायना मोजां मोनबा प्लिज लाइक शेयार साबस्क्राइब आरो शेयार खालामजोबनानै होबानो जाबाय। Thanks.